Hslc आरो HS आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय सा 45 फरायसाफोरखौ बरायदों। बेनि अनगायैबो बर' बिजोंनि सा 5 आजिरा मोननाय फोरोंगिरिफोरखौ बरायदों। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गरेश्वर बिष्णुराभा भवनाव गरेश्वर दख'र दुलाराय बर' फरायसा आफादा 2022 मायथाइनि Hslc आरो HS आनजादाव सेथि थाखो उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ बरायनायजों लोगोसे बर' बिजोंनि आजिरा मोननाय फोरोंगिरिफोरखौ मान बावनाय हाबाफारि लायो। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो BKWSनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रमिअ पि नार्जारि, बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि नन्देस्वर दैमारि आरो गरेश्वर फरायसालिमानि गोरायुं उमेश बर' बिथांजों लोगोसे ओनसोलनि मेलेमजिबि बिथांमोना बाहागो लायो। जोबोद मोजां हाबाफारि आरो गरेश्वर दख'र दुलाराय बर' फरायसा आफादा बाक्सा जिल्लानि सिङाव जिहेतु जायो आरो बोसोरफ्रोमबो बिथांमोना मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि आनजादाव पास जानाय फरायसाफोरखौ मान बावो, देग्लायबो मान बावदों। आरो जों हायार सेकेन्डारि होनोबा आर्ट्स साइन्स कमार्स मेट्रिकनि जि बिथांमोना टप 10 बेखौ बेयाव बरायो। रिजाल्टआ बाक्सा हिसाबैथ' जों बयबो मिथिखागौ, बाक्सा माने बिटिआरनि गेजेरावनो बिथांमोना फार्स्ट पजिशन मोनो आरो आसामावबो पजिशन दङ। दा जों बेखौनो बुंगोन जे जिखिनि फरायसाफ्रा सिगांनिफ्राय रिजाल्टफ्रा सानफा एफा मोजांनिफ्राय मोजां जाबोगासिनो दङ आरो जोंनि बाक्सा जिल्ला हिसाबै फरायसाफोरनि जि नाजानाय बियो गोजोनथावखौनो होननांगोन आरो बिनिख्रुइ साबसिन रिजाल्ट खालामनो थाखाय फरायसाफ्रा जाहाथे आरो थुलुंगाखां मोनो बिनि थाखाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। आङो दिनै बे हाबाफारियाव बाहागो लाफैनानै गावखौनो जोबोद गोजोनदों आरो फरायसाफोरखौ बेखौनो बुंदों जे भबिष्यताव बिथांमोना जाहाथे गावनि केरियारखौ दानायजों लोगोसे जातिनि प्रति जि कमिटमेन्ट आरो जाहाथे बयबो गावनि ससियेल भेलुस, डेम'क्रेटिक भेलुस, हिउमेनिटि भेलुसखौ लानानै जाहाथे बिथांमोना गावनि मासिखौ आवग्रिनो हायो बेखौनो जों फकास खालामदों। आरो दा जों नायदों बेयाव सिभिल सार्भेन्ट जानोबो जोंनि थाखाय जुजिनांगोन। दा जोंहा सिभिल सार्भेन्ट जोबोद खम, बे UPSC कन्डाक्ट खालामनाय बे IPSC कन्डाक्ट खालामनाय बे आनजादफ्राव जोंनि मासिफ्रा जोबोद खम। दा बेनि थाखायनो जोंनि फरायसाफोरा फकास खालामनांगोन बेयाव बेसेबां लाख फरायसाया बेयाव एपियार जायो, केन्डिडेटआ एपियार जायो बेखौ बारा लुक आफ्टार खालामनो नाङा। जों बेखौसो फकास खालामनांगोन जे आङो बेयाव आंनि मासिखौ इनसियर खालामगोन। 6000 जा 7000 जा जिखिनि मासि दङ बेयाव जाहाथे मासिखौ आवग्रिनो थाखाय जोंनि फरायसाफ्रा बेखौ फकास खालामो। जों बेखौनो बांसिन गुरुत्त होदों आरो जोबोद गोजोनथाव दिनै गोबां फरायसाफ्रा बेयाव बाहागो लाफैदों। आरो बे हाबाफारिजोंनो दिनै गरेश्वर दख'र दुलाराय बर' फरायसा आफादा जाय फोरोंगिरि बिथांमोना दिनै हायार सेकेन्डारि आरो हाइ स्कुलाव फोरोंगिरि महरै बिथांमोना आजिरा मोनबाय, बिथांमोनखौ मान बावनाय मोनसे हाबाफारि बेयो जोबोद मोजां जादों। आरो बे हाबाफारियाव जों नायदों महिधर बर' बिथाङा गरेश्वर हायार सेकेन्डारिनि आगुनि प्रिन्सिपालमोन, बिथांमोनखौ आरो आथिखालाव बर' थुनलाइ आफादाव सेक्रेटारि हिसाबै बिबान मोननाय मिलन हायार सेकेन्डारिनिफ्राय बिथाङा नावकाटा, बेनिफ्राय बिथाङा भाइस प्रिन्सिपाल हिसाबै बिथाङा रिटायार जादोंमोन। दा बिथांखौबो मान बावदों। आरो कृष्णदास बर' जों जायखौ बयबो मिथिगौ जे बिथाङा जोंनि प्राइमारि टिचार्स एस'सिएसन आगुनि आफादगिरिमोन। गतिके जों बुंनांगोन जे गरेश्वर ओनसोलाव गोबां फुंखा सुबुं दङ आरो गोबां माने सुबुं धोन दङ आरो बिथांमोना बर' माहारि दानायाव, बर' हारिखौ माने दानायाव बिथांमोना गोबां बिहोमा दङ। दा बे हिसाबैनो दिनै गरेश्वर ओनसोलनिफ्राय जों गोग्गाथाव मोनसे दिनै जे हाबाफारि बेखौ मोननो हानाय बेनि थाखाय आं जोबोद गोजोनदों। आरो भबिष्यताव गरेश्वर दख'र दुलाराय बर' फरायसा आफादा फरायसाफोरनि थाखाय मोजां मोजां हाबाफारि लानो हाथों आं बेखौनो इसोरनि सिगाङाव माने मिजिंथिदों आरो आशीर्बाद बिदों बिथांमोननि थाखाय। जिहेतु बर' बिजोंनिफ्राय गोबाव सम जाबाय टप 10 आव हाबनो हायाखै, बे मा जाहोननि थाखाय हाबनो हायाखै? बेयावथ' मोननै मोनथाम जाहोन थानो हायो जे जेंनाफ्रा कम्प'जिट जानो हायो। दा बेयाव जोङो नायदों, आङो बेखौ फोरोंगिरिफोरखौ दुसिनो सानाखै, थेवबो मालाबा जोङो ओरैबायदि गोसो बायो देग्लायनि जि जों फरायसा बिथाङा मात्र माने 6 मार्क्सनि थाखाय बिथाङा मोनाखै, जेनेबा स्टेन्ड। दा बेखौ जोङो नायदों जे बेयाव मालाबा जोङो सिगांनि जिखिनि हिस्ट्रिखौ नायोबा जे फोरोंगिरिफोरा माने खम नाम्बार होयो होननानै मोनसे अजद दिखांनाय बेखौबो जों नुबोदों। बेबो हयथ' मालाबा हयथ' जानो हागौ, खिन्थु ओरैबायदि नङा। आं दिनै नायदों जे बहुत बोसोर आं नायदों फरायसाफोरनि जिथु मार्जिन आरो बेयो देग्लाय एसे खम, खिन्थु गुबुन बोसोराव बियो बिराद बुरजा जायो। जे मालाबा 12 मार्क्सनि, मालाबा 18 मार्क्सनि, मालाबा 15 मार्क्सनि। गतिके 15 मार्क्सखौ बेखौ फोरोंगिरिया गोसो जानानै नाम्बार होयैनि बे खोथा नङा। खिन्थु आं बेखौनो सानो जे फरायसाफ्रा आरो नाजानांगोन, जों बेखौ पजिटिभ माइन्डआवनो जों लानांगोन जे देग्लाय जिहेतु मार्जिना 6 मार्क्समोन, दा बेखौ जों जुदि माबा खालामनानै एसे जुदि जोङो फैगौ बोसोराव जाहाथे जोङो हाबनो हानायनि बायदि बिदि आरो नाजाबावनांगोन आं बेखौनो सानो। आरो बेयाव हयथ' जोङो नायनांगोन जे गुबुन मिडियामनि जि फोरोंगिरिफोर बेयाव इंलिस जानो हायो, बेंगलि मिडियाम जानो हायो, बेयाव आसामिस मिडियाम जानो हायो, जे बिथांमोनजों जोंनि टिचारफोरनि सम जुदि जोङो माथो आइडिया शेयारिं बा माखासे माने कनसेप्ट शेयारिं बे माखासे प्रग्राम जुदि लायोबा हयथ' जों बेयाव बेनिफिटेड जागोन आं बिदि सानो। जे सम जोङो दुलाराय बर' फरायसा आफादाव थानाय समाव आंनियाव गोसोआव दङ
जोङो जातीय बिद्यालय शंकरदेव शिशु निकेतन डन बस्क' बे फोरोंगिरिफोरजों आरो जोंनि इउएन एकाडेमिनि बाथौ आश्रम जिके एकाडेमिनि बे फोरोंगिरिफोरजों मोनसे माने मिउचुएल मोनसे माने जोङो बेयाव मिटिं खालामनानै बेयाव माने मोनसे कनसेप्ट माने प्लास आइडिया एक्सचेन्जनि थाखाय माखासे प्रग्राम लादोंमोन बेबादि लायोबा हयथ' बेनिफिटेड जागोन आं बिदि सानो आरो प्लास जोंनि नैबे एन्सार स्क्रिप्ट बे नायनायनि बेलायावबो जोंनि नैबे माने मेट्रिकनि सिगाङाव जिखिनि जायो आरो माने बेखिनि एन्सार स्क्रिप्टफोरखौ जों जुदि एक्सचेन्ज खालामनानै जुदि नायलायोबा बेयावबो हयथ' बेनिफिटेड जानो हायो आं बिदि नोजोरजों आं नाहरदों जिहेतु नोंथाङा सासे BKWCनि लेङाइ गाहाय मावफुंसार दं बे हिसाबै नोंथाङा मोनसे सोंथि सोंनो नागिरदों जिहेतु बिटिआरनि जे बायजोआव थानाय बबेबा जायगायाव दिनै बर' बिजोंनि जे फरायसालिफोरा जोबस्रांनो हमगासिनो बे बिथिङाव नोंथाङा मा बुङो? बेयावथ' मोननै खोथा मोनसेया जाबाय जाति नाङैनो जोङो दाबो जि सांग्रांथि जानांगौ माहारियारि बादखौ लानानै बे सांग्रांथिनि अभाब आरो दुइ नम्बरा जादों सरकारनिबो बेयाव गोबां माने सरकारनि जि पलिसि बे पलिसिनिबो अभाब दं होननानै आं सानो दा जोंनि बर' मिडियामनि माखासे स्कुलाव जों नुदों जे बेयाव माने आसामिस माने मिडियाम बेकग्राउन्ड इंलिस मिडियाम बेकग्राउन्ड टिचारफोरखौ एपइन्टमेन्ट हरो दा जोंनि गलाघाट जिल्लायावबो बर' मिडियामनि अबस्थाया मोजां नङा नगाव जिल्लायावथ' अलमस्ट बे थैबायनो दा बेनो मरिगाव कार्बि आंलं बा गुबुन गुबुन जिल्ला बेबादि अबस्थाफ्रा मोजां नङा आरो दा बेनि थाखाय सरकारा मोनसे जोङो माने पलिसियाथ' सरकारनि थाखागोन आं बेखौनो बुंबाय थादोंमोन एबसु थानाय समावबो जे जोङो बर' मिडियामनि थाखाय जुदि एक्सट्रा जुदि पलिसि लायाबा बेयो जेनेरेल पलिसिजों बे मालाबा थांनाय नङा जों बर' मिडियामनि खेथ्रआव स्पेशेल कनसिडारेसन बे थानांगोन आरो केजि टु पिजि जोङो बेयाव माखासे पलिसि जों लानांगोन आरो बे पलिसिया जेनेरेल पलिसिजों थांबा मालाबाबो जानाय नङा बेखौ जों सेपारेट मोनसे पलिसि लाथारनांगोन 5-6 बोसोरनि थाखायबाबो आरो माखासेयाव जों रिलेक्सेसन बिदि होनांगोन आदारवाइज बर' मिडियामा मालाबाबो जों आसामिस मिडियाम इंलिस मिडियामजों फेर मारिनो हानाय नङा आरो बे जेनेरेल पलिसिजों थाङोबा जोंनि बर' मिडियामा मालाबाबो जोङो बिथांमोनजों चेलेन्ज खालामनो हानाय नङा दा बेनि थाखायनो जोङो बुंनांगोन जे सरकारनि पलिसिफ्राव जोङो बेयाव सरकारा बेखौ नोजोर बोनांगोन जे बर' मिडियामखौ दिनै बेयाव माने सेकेन्ड एस'सियेट लेंगुवेज हिसाबैबो बेयाव बाहायनायनि खोथाखौ बुंदों फारसेथिं जोङो सेपारेट डाइरेक्टरेटखौबो जोंनो होबाय बर' मिडियामनि थाखाय आरो फारसेथिं खिन्थु सरकारनि जि एक्सन प्लान बे एक्सन प्लानफ्राव दासिमबो माने बे बिजोंखौ फोथांनांगौनि थाखाय जे बेखौ जोङो नायदों जे बियो थोजासे जायाखै जों बेखौ नुनांगोन दाबो जोंनो जिखिनि डाइरेक्टर सासे होदों माने जोंनि मिडियामनि थाखाय खिन्थु बे डाइरेक्टरखौल' होनायावनो दङ दिनैसिमबो बे अफिसखौ रान जानो थाखाय बेयाव जिखिनि इनफ्रास्ट्राक्चार नांगौ जिखिनि बिल्डिं नांगौ बा बेनो जिखिनि स्टाफ नांगौ बा जिखिनि बेयाव फाइनान्सियेल जोंनो फान्ड नांगौ बेखिनिखौ दासिमबो आसाम सरकारनिफ्राय मोननाय जायाखै गतिके फारसेथिं सरकारा जोंनो होगासिनो दङ खिन्थु फारसेथिं बेयाव नायोबा सिङाव खंख्लाजोब जेबो गैया बिदिबो नुगासिनो दङ दा बेखायनो बेखौ सरकार आसाम सरकारा जोंखौ बर' बिजोंनिखौ जेरैबायदि बिमा बाथल नोजोर नायबोनाय बेखौ जों सिगांनिफ्रायनो नुदों दा बेखौ बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' फरायसा आफादजों ज' जानानै बेखौ रायलायबाय थानाय जायो गेजेर गेजेर सम सम आरो बिटिआर सरकारा जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जानानैबो जोङो सरकारजों बेखौ रायलायबाय थादों जे बर' बिजोङा जाहाथे खुनु प्रकारे आसामाव जाहाथे बे थैनो हाया जोबलाङा दा बिनि थाखाय नोजोर बोनानै खामानि मावनांगोन आरो बयनिख्रुइ देरसिन बाथ्राया जादों जोङो बर' बिजोंखौ फोथांनांगौनि थाखाय माहारि हिसाबैनो जोङो सिगाङाव माने डिटारमेन्ट जाग्रोनांगोन होमबासो बे बर' बिजोङा थांना थागोन माखासे अजदखौ जों नुबाय थायो माखासे दैदेनगिरिनि जे गावसोरनि जे गथ' गथायखौनो गुबुन फरायसालियाव होयो इंलिस मिडियाम बक्सआव होयो ओंखारबाय थानाय बे बिथिङाव बेथ' डेफिनेटलि जाबायनो थादों जोंनि बर' मिडियामनि टिचारफ्रानो माने गुबुन गुबुन मिडियामाव होयो आरो बेखौ जुदि जेंना हिसाबै लायोबा जेंना हिसाबै लाजायो आं बेखौनो बुंनो लुबैनाया जे माहारिनि गेजेरावनो जोङो स्र' खालामना लानांगोन डिटारमाइन जानांगोन जे जोङो दिनै जुदि नों मिडियामखौ जुदि फोथांनांगौ जायोबा जे जोङो जुदि बर' मिडियाम फोथांनांगौ जायोबाथ' गिबियाव जोंनो माने डिटारमाइन जाग्रोनांगोन जोंनो गोसोखौ थि खालामना लानांगोन येस जों फोथांग्रोनि होमबासो सरकारखौ जों नारसिननो हागोन आदारवाइज जों खिन्थु हानाय नङा थारैनो गोजोननाय मोन्दों गरेस्वर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जा 2022 मायथाइनि मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि दा बेवहाय आं बाहागो लाफैनो हादों आरो थारैनो गोजोननाय मोन्दों दा बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो मोननानै बे हाबाफारियाव बाहागो लाफैनायनि गेजेरजों आं बेखौनो खावलायनो नागिरदों जोंनि जाय फरायसाफोरखौ जोङो दिनै बरायबाय दा बेनि उनाव जाहाथे बिनिख्रुइ साबसिन आनजादफोराव उथ्रिसारनो हायो मानो होनोबा दिनै जोङो बाक्सा जिल्लायाव नायदो बाक्सा जिल्लायाव बे बोसोरनि रिजाल्टआव सिगांफोरनिख्रुइ एसे मोजांसिन जादों होननानै जोङो बुंनो नांगोन रिजाल्टआ बेबायदि जोङो लुगैथारनाय बायदि जायाखैब्लाबो सिगांनि रुजुनायाव एसे मोजांसिन जादों स्टेन्ड खालामनो हायाखै अब्लाबो लास्ट काट अफखौ जोङो नायदो मेट्रिकनि सेबाजों फोसावजानाय मेट्रिकनि काट अफखौ नायदो 98%आ लास्ट दा बेवहाय बर' बिजोंजों फरायनानै कुमारिकाटा इउएन एकाडेमिनिफ्राय दीपक बर' फंबाया 97% मोनदो 80नि थाखाय जोङो थालांबाय अब्लाबो जोङो गोजोननाय मोन्दों बाक्सा जिल्ला हिसाबै हायार सेकेन्डारि हिसाबै दिनै साइन्सआव जोङो टप पजिसनाव दङ आर्ट्सआव बेबायदिनो 8 ना 9 पजिसनाव दङ दा बे हिसाबै
जोङो जथेस्थ' गोजोननाय मोन्दों। दा बेनिख्रुइ जाहाथे नेक्स्ट बोसोराव मोजांसिन रिजाल्ट खालामनो हायो बेनि थाखाय जोङो दानि जा क्लास 10नि फरायसाफोर जि थाखोआव जायफोर फरायो बे फरायसाफोरखौ जोङो खावलायदो जाहाथे बे बोसोराव जोङो स्टेन्डआव खालामनो हाथारो सानै साथाम बा साब्रै बा बेनिख्रुइ बांसिन जोङो मोननो हागोन। दा बेखौ जोङो आसा खालामदो आरो हांख्रायदो आरो बेनि थाखायनो जोङो फैबाय थानाय समाव जोङो माखासे खामानिखौ जों मावनो थाखाय जोङो थियारि, फोरोंगिरि सारमोनजों जोङो रायलायनो थाखाय थियारि आरो फरायसाफोरजों जोङो सावरायनो थाखाय थियारि। सानैसो फरायसाफोरा दिनै जोंनि सिगाङाव बुंदो सावरायनायाव दा बिथांमोना स्टेन्ड खालामथारगोन। दा बे हिसाबै जोङो बिथांमोनखौ लोगोबो हमबाय थादो आरो आसा खालामदो निस्सय बे बोसोराव बे फरायसाफोरा स्टेन्ड खालामगोन। जिहेतु ओरैबायदिखौ जों थासारिखौ नुनो मोनो जे मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिनानै जे उन समाव जिहेतु गावनि जेरैबायदि फरायनांगौ बे फरायनायखौ उनथिं जिहेतु लांनायखौ नुनो मोना बे बिथिङाव एबसुआ माबाफोर राहा लादों? जोङो नायदो बेखौबो माखासे फरायसाफोर दङ दिनै खायसेया 3rd डिभिजनाव पास जानानैबाबो हायार सेकेन्डारियाव मोजां रिजाल्ट खालामहैयो। खिन्थु खायसे फरायसाफोर दङ दिनै 1st डिभिजनाव पास खालामनाय, स्टार खालामनाय बा डिस्टिंसन लाखिनाय फरायसायाबो मालाबा हायार सेकेन्डारि आनजादखौ दा जहैनो हाया। दा बेबायदि फरायसाफोरखौ जोङो खावलायदो गावनि रिजाल्टखौ लानानै जाहाथे बांद्राय जाहाथे दुगा जाया, इग' जाया जोङो बेखौ खावलायदो। आरो जायफोरा दिनै फेलबो जाबाय 3rd डिभिजनाव पास जाबाय दा बिथांमोनाबो दिनै नार्भास जानो गोनां गैया। मानो होनोबा जोंनि गेजेरावनो दङ दिनै थांनाय समफोराव जोङो नायनानै नुदो दिनै 3rd डिभिजनाव पास जानायफोरा 3rd डिभिजनाव पास जानाय फरायसाफोराबो सोरबा ACS अफिसार जानाय जोङो दिनैहाय नुनो मोन्दों। दा ओंखायनो दिनै गावनि जिबनखौ लानानै नार्भास जानो नाङा। अनेक लामा दङ दिनै आरो फरायनायानो लास्ट बे नङा, गुबुन लामाजों जोङो थांनो हायो। दा बेनि थाखायनो जों खावलायदो फरायसाफोरखौ फरायनाय लामाजों जुदि थांनो हायाबाबो गुबुन जाहाथे राहा लामाखौ लानो हायो। दिनै स्पर्ट्सआव थांनो हायो, दिनै कालसाराव थांनो हायो, दिनै गुबुन गुबुन बेबायदिनो माखासे लामाफोर दङ। बे मोजां लामाखौ जाहाथे सायख'नानै लायो फरायसाफोरा, जों बेखौ खावलायदो। सेथि थाखोआव जे उथ्रिसार जानानै फरायसाफोरखौ मान बावनाय हाबाफारि दिनै गरेस्वर दख'र दुलाराय बर' फरायसा आफादा 2022 मायथाइनि मेट्रिक आनजाद आरो हायार सेकेन्डारि आनजादाव जायफोर बर' फरायसा बिथांमोना सेथि थाखोआव उथ्रिसारबाय एबा स्टार डिस्टिंसन मार्क लानानै उथ्रिसारबाय बिथां फरायसामोनखौ गरेस्वर आनसलिकनि आन्दाराव थानाय फरायसामोनखौ जोङो दिनै बरायबाय। बे बराय मेलाव गाहाय फुंखा आलासि महरै बाहागो लाफैदों BKWSCनि लेङाइ मावफुं सोद्रोमा बिथां रमेय पि सार, लोगोसे मेलखौ बेखेवना होयो जोंनि बाक्सा जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि नन्देस्वर बर' सार बिथाङा। दा दिनै जोङो बेखौनो गोजोननाय मोन्दों जे गरेस्वर एरिया हिसाबै जिखिनि फरायसाफोरखौ जों बरायनो मोन्दों थांनाय समफोराव जेबायदि फरायसा बिथांमोना नम्बर लानानै 1st डिभिजन उथ्रिसारनाय अनजिमाया बोसोर बाय बोसोर जोंनिया बारायबोगासिनो दङ। आरो नैबे समाव डिस्टिंसन बा स्टार मार्क लानाया खमब्लाबो खिन्थु पास जानाय हार आरो मेट्रिकआव 1st डिभिजन मोननाय बा हायार सेकेन्डारियाव 1st डिभिजन मोननाय बियो बांबोगासिनो दङ। जोङो आरिमु आयदा आर्ट्सखौ नायोब्लाबो बा साइन्सखौ नायोब्लाबो जोङो बेखौनो नुबाय थादों जे गोबां फरायसालिफोराव फरायनाय हारा बांबोगासिनो दङ। जों बेखौनो गोजोननाय मोन्दों जिहेथु जोंनि फरायसा बिथांमोना बेबायदि पार्सेन्ट बा हार बारायनायखौ नुनानै जोङो नंगौ जोंनि फरायसाफ्रा एसे दावखोबोबाय थानायखौ जों मिथिना मोन्दों। आरो जोङो बेबायदिनो गरेस्वर दख'र दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे फरायसाफोरखौ बरायखांनायनि उनाव जाय फरायसाफोरा आरो उन समफोराव बेफोरबायदि आनजाद बा मेट्रिक आनजाद आरो हायार सेकेन्डारि आनजादखौ होगोन बेबायदि फरायसाफोरखौ जोङो न' थांनानै जोङो फरायसाफोरजों रायलायगोन आरो बोरै मोजांनि सायाव मोजां आरो साबना हामना रिजाल्ट खालामबाय थानो हायो जोङो बेफोरबायदि खामानिखौ मावनो आखायाव लादों। आरो जों मिथिना मोन्दों जोंनि आसामावनो बर' फरायसा हिसाबै टप 10आव जोंहा दासिमबो जायगा आवग्रिनो हायाखै। जों आसा खालामो थांनाय समफोराव जोंहा बिबुंसार बर'आ खालामनो हादोंमोन। दा गरेस्वर हिसाबै गरेस्वर ओनसोलाव जोंहा टप 10आव जायगा आवग्रिनो हायाखै बा डिस्टिंसन मोननायाबो जोंहा जोबोर खम। बैफोर जाहाथे जोंनियाव बारानिसाय बारा जाबोयो बा टप 10आव हाबनो हायो बैफोरनि थाखायबो जोङो फरायसाफोरजों सावरायलायगोन। आरो जोङो दायो फरायसालि थांनानै गोबां फरायसालि गैयि जेनेबा मेथ्स टिचार गैया बा इंराजि टिचार गैया बैफोर फरायसालिफोराव थांनानै जों बोरै हायो जोंनिफ्राय जोंनि लोगोफोर बा जों माबोरै फोरोंहैनो हायो बेफोरखौबो जोङो खालामबाय थादों। आरो दायो
थाखो 10 बा 9नि फरायसाफोरखौ जों गरम बन्दनि कचिं फ्रि कचिं क्लास जोङो होगासिनो दङ बेफोरबायदिनो जोङो माखासे खामानिफोरखौ मावबोगासिनो दिनै जोङो जोंनि गरेस्वर हालामनि माखासे जोंजों समाजजों नांथाबना थानाय बर' थुनलाइजों नांथाबना थानाय बर' आरिमुजों नांथाबना थानाय गोबाव समनिफ्राय फोरोंगिरि मावबोबाय थानाय बिथां सारमोना दिनै आजिरा मोनबाय बिथां सारमोनखौ जोङो दिनै बरायदों बिथांमोननि आजिरा मोननाया जोंनि समाजाव बा गोबां फरायसाफोरखौ गोरों गोरा खालामबाय बिथांमोनखौ जोङो फरायनो मोननानै जोबोर गोजोननाय मोनदों आरो उन समफोरावबो जोङो बेफोरबायदि फोरोंगिरि बिथांमोनखौ अरायसम सिबिगोन आरो मान बावलांबाय थागोन दिनै गरेस्वर दख'र दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो नैबे हाबाफारिखौ लानानै जोबोर गोजोननाय मोनदों एसेनोसै जोङो मेट्रिक आनजादाव सा 21 आरो आर्ट्स आरो साइन्सआव सा 24 गासैदो जोंहा 45 फरायसाफोरखौ जोङो बरायनो हादों दिनैनि दिनाव आरो फोरोंगिरि आजिरा मोननायफोरखौ गासै 7 दा बे गासै 50 जोङो दिनैनि दिनाव बरायदों